나이키 뭐? 이 필름네 번째 이런 거 봐. Di mana ya mbak? Hello everyone, nontonmu जोंनि channel फिन खेमसे बरायनायखौ जासिफिनजाबाय। दिनैनि भिडिअआ जाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ ओंखाम संनाय भिडिअ। दिनैनि भिडिअआ जोङो आं थारमाने बेलेगाव थांदो। थाबो जानानै थांसै आरो। स्राम माने लोगोफोर दा नै ओंखाम ओंख्रि संनो सम जालायबाय नालाय संलायनांसिगोन ओमफ्राय गावानो आथुर जादों ना ओंखायनो आङो गावखौनो नै सामब्राम लेमनो होबाय आरोना ओमफ्राय आं संनोसै दायो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि ब्लगखौ ओमफ्राय आं रायलायस्लाबनोबो होआ नोङो माबा ओमफ्राय नैबे दुन्दियाखौ नैबे रोदाखौ गारनानै दोन ओमफ्राय आङो बेदर सुना लायनि माइरं सुना लायनि मिथियाबालाय आं आथुर जागोन ना खथायाव थांनांगोन आङो दा ससेयावनो दै गिलाय आं भिडिअखौलाय माला खालामनो नोंलाय माबा पियास एवनो होयो माबा लेमनो होयो माबा आरो भिडिअ लानो होयो माबा सामब्रामखौनो दा नागिरखाङा ओमफ्राय देग्रोनो होबाय नैखौ लाबो देनानै हरनाय ini सामब्राम गुफुर अनोब्लाथाय बारा होआहाय नर्मेलैनो जानांगौ जेसेबां हायो एसेबां थाव खम होनानै जा नोंथांमोनाबो लोगोफोर थाव खम मस्ला मस्लि खम होनानै जा होमबासो देहाफोरा मोजाङै थायो ओमफ्राय आंबो दिनै एसेल' होबाय जिराखौ ओमफ्राय सामब्राम गुफुरखौबो बुरजा नाङा दे मोनथाम मोनब्रैसोल' खहाब्रै खहाबासोल' हो आरो खहासे होबावबानो जाबाय ओमफ्राय नै देग्राया ओमफ्राय बानलुखौबो बारा होआहाय थाइब्रैसोल' होगोन जाबाय बेखिनियानो सुखादोंमोन होमबाबो सुफिननोसै आङो Pessoal, sudah. Hari ke busuk ni sama aku ni alok sudah. Ike isi game le nani nak sudah deh sih. Ni, mama mana ni? Sab sudah baik sama aku pura subai, pandu aku subai. Mai thap game le jangan kita bertemu apa pada tapi mana? I pandu ke isi haban tapi angkat ni sih. Siapa? Ayah sih jangan sih yang semua. Bantuan kita beli beli krian sana nasi. Nak krian sana yang Ajar sana. Ini maba sabda tu macam ni. Dia beli sana yang dia beli sana. Dah beli? Bayang nak saraya macam mana nggak? Saraya mungkin ni. Akhir sih pulang lagi nang ni. Labu malah betul. Sambil apa? Ini. Labu ni hal yang kenal orang nggak? Maksudnya ni hal yang nggak bantu dia nak labu. Ni yang siang, tu belum. Masih ke? Mana apa? Ini ni video ane, logoper kumsi kumlau blog video ini video kumsi kumlau kamu kesongai logoper. Lain nak tang bayar na? Iya dah. Umpai, tanah tu tinggal ni tu sen tu tinggal na, bara bawa kakaya, apa kaya? Mereka bawa ni dah, betul dah menang apa? Apa baik? Betul songdem je ni, hai logoper dengan Hai, orang isi kau menang sikit ni. Tidak isi orang lain je. Tahu kalau masih sudah dengar. Tang dulu, sudah tang dulu. Isi mana? Kau mana isi lagi? Kenapa? Kenalnya. Oh, yang nama
होलांगोन इयो जाथ'बाय ओंख्रि एसे बारायना होफिनसै ना Nicola आलु सालु होलायो आलु होलाया सामफ्रामबो आलु जाबाय थायो ओमफ्राय जों आंना खानाया सिगांनि फैजोब्बाय नों खमसे खम खाना होजायो आंनो बिदिनो खांख्राइ दंखायो खर'आवनो फैफिनजोब्बाय ओमफ्राय गोबावजों होलांनो खाना लानो दहाय लोबदोंमोन ना सानाव जाबाय खाबाय खायाखै ओरैनो सेराव लोगोब्रा बिनो गलांफिनबाय खांख्राइ फिसासा माबा थागोन दुब्लु खांख्राइ खोमसि खोमलाव ओंखाम संनाय ओंख्रि संनाय दिनैनि खांख्राइयासो बायलांबाय सेफायबाय खोमा आं नोंखौ खांख्राइ फिसासा ओरै थेबबानो जायो दे खानायखौ ओरै लाबोनो जाबाय माला मोनजाबावगोन दे आंलाय फटाफट मोनो आखाया आंनाबो बायलायबाय दसे संनायावनो मबाइलजों दसे संना लाबाय थानानै फैबाय नाय दासि ना आइटामबो बिदि जायगायो थावाबो गैला नै नाइटिमबो नाइटिमबो गैला तारमाने फरेननि नामा गैया फरेननि अखमियानिया चोरी चोरी दिल तेरा पता बोले मोबाइल में लिस्ट रख खाई था पता बोले मोबाइल में स्क्रीन पर नहीं dibanding Pak betul langsung habis kan nggak ang pertama janganku जानांगौ आं दा मोनबाथाय लिंहरगोन नोंखौ नों दा गेट आउट जाथ'यो नोंथां आं थाबाथाय थब मोनगोन इयो होमबा नोंनो नायखौ होमबा दा आं नाया मा ओरैबो जाया जाबावगोन दा नोंनि बानलांबाय लिस्ट आंखौ दैया राननानै खनसे होबावनोसै नङाबा बिदिनो जाबाय आं मोजाङै दालि ओंख्रि दंखायो मा दंखायो माने संखांबायब्रा आङो दालि सङा होनना सानदोंमोन ओमफ्राय संनांगौ बायख' जानानै फैबाय दिनै इसाखौ मादि लाखौ नुनो जाबाय जाया चोरी चोरी दिल तेरा चुराऊंगी ini ang kadis na ka oh sorry panganin jadi yang angin batu jalan